Mulai profesor apatnya kami ngumpul pokoknya untuk jadi kalau hari ini kita kayak bisa selesai kali ini umlaut konsep foreign tadi jadi apa hari itu sampai dari hari rakyat ini satu ke mau tidak manusia kami kesudah berupaya kalau lainnya konsep sivilisasi लोगोसे हाबाफारियाव लानाय फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय दैथायनाय जासिगोन आरोबाव बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि दङ बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय दैथायनाय जासिगोन आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै दिनै बड'लेण्ड रादाब ससियेल मिडियानि गेजेरजों जिबायदि थांखि लानानै फोसावनो नाजानाय बेबायदियैनो नोंथांमोननि ज' जानाय गासैनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय सिबिनाय जासिग्रोबावबाय मिजिंथिदों नोंथांमोननि थांखिया मोजाङै मोजां जाफुंसारथों आंखौ जि हाबाफारियाव बाहागो लाहोदों बिफां गायनाय हाबाफारियाव गिबिसिन बिफां गायजेन होदों बे हिसाबै आं फिन खेबसेबाव साबायखर जासिगोन बिफांखौ गायनानै जिहेतु फांसे बिफां गायोब्ला फांनै फांथाम बिफां फांसे बिफां दानोब्ला फांनै बिफां बा फांथाम बिफां गायफिन होननानै जों बयबो मिथिगौ जाहोना जाहैबाय बिफां थायोब्ला सुबुं समाज जिब जुनार गासैबो मोजाङैनो थांना थानो हायो बा गोग्गो गोथार बारहावा फैयो थिग बेबायदिनो नोंथांमोननि जि हायुङारि रादाब बड'लेण्ड रादाब बे जाहाथे गोजोरैनो थांनानै थायो आरो बर' समाजनो गुबुन गुबुन हारि माहारिनो जेरैबायदि बिथाङा गोग्गो गोथारफोर बार होयो बेबायदिनो नोंथांमोनाबो बर' समाजखौ गोजोन खौसेथि लाबोनायाव आरो बे हारिया गेरेमसा जानायाव जाहाथे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों एसेब्लाबो हां मोनो आरो मोजां सुबुं समाज जायो बिनि थाखाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां नाजालांबाय था आरो नोंथांमोना जिबायदि खामानि मावदों बेबायदिनो खुनु जेबो माने गाज्रि कमेन्टफोर लिरालासिनो जि पजिटिभ लाइनजों खामानि मावबाय था अब्लानो बर' समाजा नोंथांमोननि जे थांखि बे थांखिखौ नाजावनो गोनां जागोन थिग बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम बुंबाय आरो नोंथांमोना जाहाथे मोजाङैनो मोजां लांबाय थायो थांनानै थायो नोंथाङा जेरैबायदि गासैबो हारि माहारिजों लोगोसे आरो जिब जुनारफोरनो गोथार बार होयो बेबायदिनो नोंथांमोननि जि रादाबनि गेजेरजोंबो बर' समाजखौ फोथांनायाव जौगानायाव आरो गेरेमसा महर होनायाव जाहाथे मदद होयो बेबायदिनो नाजालांबाय था आरो बयबो रायजो राजाया बजबना लानाय बायदि पजिटिभलि लिरलांबाय था बेखिनिखौनो आं गुरै खावलायनानै आंनि बिफां गायनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै सुंद'यै दिन्थिनायखौ बेखिनियाव दोनबाय